खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बेसानि बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि 2024आ चिरां जिल्लानि धालिगाव थानाय बिजिआर टाउनशिपनि RCC अडिट'रियामाव मेहेरगोनां हाबाफारिजों जालाङो। दुलाराय हादोरसानि फिल्म महरगिरि, दिथागिरि, दिहुनगिरि आरो रोंग'सागिरिफोरा बे बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लायो। देग्लाय 2021-22 मायथाइनि थाखाय बेस्ट फिल्म एबा साबसिन बर' सावथुननि बान्थाखौ मोननो हायो दाखा जोमै सावथुना। बेस्ट एक्टर मेल एबा साबसिन फावखुंगुर बान्थाखौ मोननो हायो अम प्रकाश खेरखातारिया। साबसिन फावखुंग्रि बेस्ट एक्टर फिमेलखौ मोननो हायो मनालिसा हाज'वारिया। बेस्ट डिरेक्टर एबा साबसिन दिथागिरिखौ सायखं सावथुन दिथा होनाय जासास खेरखातारिया मोननो हायो। बान्थायाव दं फोरमान बिलाइ, मेमन्ट' आरो 1 लाख रां। फैगौ समाव बिटिसि सोरखारा बेबायदि हाबाफारि खुंनो थाखाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिनानै बिसानो 1 कौटि रां होनाय जागोन होननानै फोसावलाङो। बर' फिल्म एवार्ड सेरेमनियाव माननि आलासि महरै नुजाथिदोंमोन रायजो सभानि MP दोनगोरा नार्जारि, सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी, बिटिसिनि EM दावबायसा बर' आरो EM राकेश ब्रह्म आरो लोगोसे गोबां गियानि गुनि सुबुंफोरा। आंखौ बुंदों जे बे एवार्ड फांसनखौ मोजाङै खुंनांगोन। दा नंखायनो एबार बारा सानस्लाबैखाय जिखिनि हायो बेखिनिखौ मदद खालामबाय। फैगौ बोसोरनिफ्राय बोसोरफ्रामबो खुङाबाबो बोसोरनैसोनि गेजेर गेजेर जुदि मोजाङै खुङोबा मोजां प्लेनिं खालामनानै बियो मोजां जागोन। आरो फैगौ बोसोरनि थाखाय दानिफ्रायनो दिल्लीयाव प्रग्राम खुङोबा माने अर्गानाइज खालामग्रायाबो जोंनो जायो, नायग्रायाबो जोंनो जायो। नाथाय दानिफ्राय प्लेनिं खालामोबा बेखौ एसे कलाबरेसन खालामनानै गुबुन गुबुन हारिनि माखासे फिल्मफोरखौबो लिंहरनानै फिसा फिसा हारिफोरखौ ज' खालामनानै जोंनि हारिनिखौबो मिथिहोनो हायो। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे सिमां दङमोन, बुहुमाव बर'खौ बयजोंबो सिनायजानाय मोनसे हारि महरै गायसननांगोन। बेनिखायनो जोंनि सरकाराव फैनायनि उनाव दायो जोङो लिट फेस्टिभेल खुंबाय थादों, लिटारेरि फेस्टिभेल, जेराव मुलुगनि गोबां सिगां सिरिनि लिरगिरिफोरखौ, खन्थाइगिरिफोरखौ लिंना लाबोनाय जादों। बड'लेण्डआव जों नलेज फेस्टिभेल खुंदों, बेवहायबो मुलुगनि गिबि सिरिनि माखासे सानसुमैफोरखौ, गोरों गोराफोरखौ लिंनानै लाबोनाय जादों। माखासे खामानि मावदों जाहाथे हारिखौ जोङो मुलुगनां थाखोआव लांनो हायो। दा बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। आरोबाव गोसो होनानै नोंथांमोना हारिमु सिबिनाय एबा जोंनि हारिमुखौ गोजौआव लांनायनि खामानिखौ मावबाय था, बेनो आंनि खावलायनाय। बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। बे रिजाल्टआ जोंनि लेफाफा सिङाव दङ। बिथांमोना CM सारा बे लेफाफा सिंनिफ्राय रिजाल्टखौ फोसावनानै होगोन। बेस्ट टिचार फिल्म दखना जोमै। I would like to request the team Dakha Zamai. Please come up. Put your hands together, ladies and gentlemen, for the best Bodo film, Tikendra Najari Dakha Zamai. Please line Zamai. Okay. आखिर घूमना है हम लोगों को। जोरदार तालियां होना चाहिए यहाँ पे। For the last Tikendra Nazari Best Bodo Feature Film Award to the Dakha Zamai.
Nanda Salamina, Rajana, Rajana Vijay Prasad Award for Best Actor Male 2021-22 goes to Om Prakash Kherkatari. Thank you. Congratulations, Om Prakash Kherkatari. Mana coba? Mama, Papa. The winner of Santi Busumutra Award for Best Actor Female 2021 and 22 is from Dhaka Jamai Pusaturi, Vanessa Najwai. Thank you for this selection. Goes to Mona Lisa Hazwari for Dhaka Zaman. Check of rupees 1 lakh. Baby sedang meeting dancer yang porangan. The winner Pauline Borosai Award for Best Director 2021-22 is Jesus Kherkatari. Jesus Kherkatari for Psycho. The Kami Bodosa Best Director Award goes to the Jesus Kherkatari for the Psycho. Bincangkan bantuko seniman gerak IM Sri Rakesh Romoli akan diberi nazar untuk kategori koleban. Mr. Jesus Kherkatari बिथाङा जोंनि बिसानि एडिटर इन चीफ लोगोसे कन्भेनर कन्टेक्ट कमिटि बिथांनि थाखाय खनसे गोबारै आखाइ हमनानै होनाय जोंफोर Check of rupees 1 lakh sponsored by the government of PTR. Council Memento certificate ada check of rupees 1 lakh. Thank you.